फैगौ 15 आरो 16 नभेम्बर 2024 इं अक्ट'आव गोदान दिल्लीयाव खुंफुंजानो गोनां बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लाहैनाय आरो हाबाफारिया जाहाथे मोजाङै जाफुंसारो बेखौ मिजिंथिनानै क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि थानसालियाव बाथौ सिबियारिफोरा आर'ज गाबदों। बे हाबाफारियावनो लखिमपुर, धेमाजि, सनितपुर, उदालगुरि, कार्बि आंलं, गसाइगाव आरो आसामनि गोबां गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय हारिमु मोसाखावरिफोरा बाहागो लादोंमोन। नोंथांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। जोंनि दिनैनि गोथार जि थांखि बे जाहैबाय फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालि दिल्लीयाव जानो गोनां बड'लेण्ड महोत्सवआव जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंलांनो हायो। बेखौ जाय बिथांमोनहा खुंफुंनो नागिरदों बिथांमोना जाहाथे बिथांमोननि थांखिया जाहाथे जाफुंसारो बेनि मिजिंखौ लानानै जोंनि क'क्राझार बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टार बावहाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनाय मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै जोंनि जाहाथे मिजिङा दिल्लीसिम थांनायाव दिल्लीनिफ्राय फैफिननायाव जाहाथे मोजाङै मोजां सौहैयो, मोजां मोजां सौफैफिननो हायो बेखौ मिजिं लानानै जोङो आफा बोराइ बाथौनियाव बोर बिनाय जादों आरो बेवहाय जों बेखौ लानानै आर'ज खालामनाय जादों। जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेबायदि हान्जा दैथायहरनाय जायाखै। बे जाहैबाय आं खोनानाय मथेबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभाजों लोगोसे BTR सरकार बिथांमोना बे आयदाखौ खुंदों होननानै आं मिथिनो मोन्दों। दा बिथांमोननि साननाय, बिथांमोननि नाजानाय दिल्लीयाव जानो गोनां बड'लेण्ड महोत्सवआ जाहाथे मोजाङै मोजां साक्सेस जानानै फैयो बेखौनो जोङो बाथौआरि जानानै बिथांमोननो जोङो आफा इसोर बोराइ बाथौनाव बोर बिनानै हरनाय जाबाय। गोजोन्थों। जों बे दिनैनि जिथुनिखि हरखाब जों आर'जनि हाबाफारिखौ लानायनि थांखियानो जाहैबाय फैगौ 15 आरो 16 नभेम्बर जिथुनिखि बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै जिथुनिखि बड'लेण्ड महोत्सव दिल्लीयाव जानो थांगासिनो दं। बाहाय जोंनि आसामनि खना खनला दाब दाब जायगानिफ्राय मोसाखावरिफोरा जोंनि नैबे बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारावनो बाहायनो थानानै जिथुनिखि थांनायनि रेडि प्रिपेरेसनखौ बाहायनो खालामनो थाखाय बाहाय ज' जाफैदों। आरो जिहेतु बिथांमोना बाहाय बाहागो लाहैनानै जोंनि हारिमुखौ मोजाङै मोजां जाहाथे गाहाम देहा सावस्रि लानानै सहैनानै जाहाथे हाबाफारिखौ मोजाङै मोजां बाहागो लानानै जाहाथे गावनि न'आव गिदिंबोफिननो हायो बेखौनो जों आफा बोराइ बाथौनि सेराव जोङो आर'ज बा सुंग्रि हरनाय जादों। बिथांमोननि देहा सावस्रि जा थांखि मिजिंफोरा जाहाथे जाफुङो बेनो। हारिमु अनजालि देहा सावस्रि मोजां हास्थायनानै गाबनाय बे गोथार दुब्लियाव मुवाफोरनि सोरजिनाय फिथाइ सामथाइ बिबार बावनानै खुलुमबाय
सिगांनिफ्राय जोंखौ अननानै बोर होदो अराय सम ग्रोम ग्रोम आलो आलो रायजो मोनजानायनि गोरों गोरा गुनि गियानि जानायनि दैदेनलांदो जोंखौ अराय गोथार गोथों आरो मोजां लामाजों दहाय आफा बोराइ बाथौ दहाय Thank you.